सासे एमपि महरै निस्सय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ जोंनि जिल्ला कमिटि बा रायजो राजाफोरजों बा बिनि सुबुरनजों सावरायलायनानै बबेखौ सिगांग्रो मावग्रोनो हायो बेखौ निस्सय मावनाय जागोन आरो बेबायदिनो उनाव थांबाय थानो आं थियारि। गासिबो जिनिसावनो मोनफा लिमिटेसन थायो, खिन्थु लिमिटखौ बारनानै खामानि मावनो मालाबा निस्सय रायजो राजानि गोनांथि जायो। आं बे लिमिटखौ बारनो थाखाय निस्सय रायजो राजाफोरनि गोजोननायाथ' जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंहा एनडिए हिसाबै जोंहा मोनथाम दोलो दङ बेयाव, बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपि। बेजों लोगोसेयैनो माहारि आफादफोर, फरायसा आफाद, धोरोमारि आफाद, गुबुन गुबुन गौथुमफ्रा मदद खालामदोंमोन आरो बेबायदिनो जों दिनैहाय देरहाबाय। दा देरहानानै जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना क'क्राझारबासि रायजोफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों। थांनाय 10 बोसोराव जिबायदि बेयाव जाथि हारिनि गेजेराव एना एनि जाबाय, बेखौ गैया खालामनानै जौगानाय फारसे आगान सुरनो नागिरदों। बेखायनो आङो सासे एमपि महरै निस्सय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ जोंनि जिल्ला कमिटि बा रायजो राजाफोरजों बा बिनि सुबुरनजों सावरायलायनानै बबेखौ सिगांग्रो मावग्रोनो हायो बेखौ निस्सय मावनाय जागोन आरो बेबायदिनो उनाव थांबाय थानो आं थियारि। रायजोनि खामानि मावनो बेसेबांसो हागोन होननानै नोंथाङा मिजिंथियो? गासिबो जिनिसावनो मोनफा लिमिटेसन थायो, खिन्थु लिमिटखौ बारनानै खामानि मावनो मालाबा निस्सय रायजो राजानि गोनांथि जायो। आं बे लिमिटखौ बारनो थाखाय निस्सय रायजो राजाफोरनि सुबुरुन आं लुबैगोन आरो बे सुबुरुन बायदियै निस्सय आवगायलांगोन। एमपि जानायनि उनाव नोंथाङा मन्थ्रि जानाय माबा मोनसे आसा बायदि दङ? नङा, बेबायदि जेबो आसा लानानै आं एमपि जायाखै। मानोना नैबे क'क्राझार समस्तियाव हारि माहारिनि दाङाबाजि दंमोन, बेखौ गैया खालामनांगौ आरो बे गैया खालामनो थाखाय जों सासे एमपि नांथारगौ हिसाबै दोलोआ होबाय दायित्व आरो एनडिए हिसाबै सापर्ट खालामबाय। दा बेखिनियावनो आङो गोजोननाय दङ। इयुनाव माबाफोर बेबायदि चान्सफोर फैयोबाथ' बे उननि बाथ्रा जाहैबाय, खिन्थु आथिखालाव आङो बेखौ सानथ'वाखै।